आलासिफोरा मोनफैबाय खुलुमबाय फै जिराय फै दे जिराय दे लामाफोरावथ' जेबो उसुबिदा मोनाखै नंदां जेबो उसुबिदा जायाखै दे नै रानि साहाखौ लाबोदो मा खबराथ' गासिबो मोजां खोमा जोंनियाथ' लामाफ्राबो एथ' डेभेलप जायाखै दा फैनायफ्राव एसे खस्थ' जादों नंनानै खौरां लाबाय आं अखा बोथोर नालाय एसे गाज्रि जाना दं दे साहाफ्रा लोंलायदो आनन्दो नोंसोरबो आंनि फंबायनो बेवाइ जागोनखौसो खबर लानो फैदोंमोन न'आवनो उत्पात खालामग्रा जाबाय सुख सान्तियानो गैला आदैयासो मा सानो आंथ' दिन थारिखखौनो लानो सानखाबायमोन एबारथ' जानाय नंला न'आवबो उसुबिदा फैगौआवसो सिन्था खालामबायमोन आं ना थंखि सिहाला फावथिना खिथिनो फैदों बहाय लावबायसो नामालै दैयानो मा जाखो फंबाय